लोगोफोरा साबेसे दंमोन? 7। 7। बमाया बेसे बुरजामोन? बमाया बेसेबां बुरजा लाबोदोंमोन बमखौलाय? 10था। 10था बम लाबोदोंमोन। बाराय। ओमफ्रायो नोंनि न'आवनो गावनाय ना बेलेगाव? आबौनि सिथ्लायाव। अ आबैमोननि सिलायावसो। नै एसे साबधान जा, सासे गथ'आ नै जोंनि गहपुरनि आरो नैबे जाहैबाय गहपुर गरहागा, माने 1 नं गरहागायाव जानाय जाथाय आरो सासे उन्दै गथ' दिवालीनि मुङाव बम गिदिर लाबोदोंमोननो, बम गिदिर लाबोनानै बम गावनायाव माने गुस्थियानो जिलांबाय। दा माब्रै जिदों आं बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थानो नाजागोन। दा राजायाथ' माने एसे रायज्लायनायाव एसे प्रब्लेम मोनदों नालाय, दा आङो बेनाव फावफोरखौ आङो सोंना लागोन आरोना। देवालि फैब्ला जों उन्दै गेदेर गासिबो बम गावनो लुगैयो नङा होमब्ला? आं नोंथांमोननो मोनसे भिडिअनि गेजेरजों मोनसे एक्सपिरियेन्स खिन्थानो नागिरदों। सासे उन्दै गथ' माने देवालिनि मुङाव बम गावनानै बे उन्दै गथ'नि गुस्थिया जिलांबाय। दा माब्रै जिदों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों प्रेक्टिकेल खोन्थागोन। आरो नोंथांमोनाबो साबधान जा, बेबायदि आरो इयुनाव रावबो बेबायदि गोरोन्थि खालामनाङा, उन्दै जा गेदेर जा। मानो होनबा बे मोनसे बारुदसो नालाय, बेजों दि माबा मोनसे खहा जागोन। दा दिनै गथ'आ एसे एक्सिडेन्ट जाबाय, गोबां गिदिर एक्सिडेन्टआनो आरोना। दा बे गथ'नि गुस्थिया जिनानै दङ। सोंना लागोन बे गथ'आ माब्रै बमखौ गावनायमोन, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। दे, राजा, नोङो बमखौ माबायदि गावनायमोन बे खुरैजों नों खोन्थानो हागोन नामा? बेयाव बे ओरै ओरै जिरायलाय। नों बेयाव बमखौ दोनबाय आरोना, बमखौ दोननानै बेनिफ्राय बिदि खोब्बाय आरो आं नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन माबायदि बम गावनानै दिनै बे गथ'आ गावनि गुस्थिया माने जिनानै थांखो। दा जोबोद गाज्रि गथ'आ, दा एसे मोजां जागोन बायदि उनाव लासैनो जाखागोन आरो डक्टरनाव नायदों नालाय। दा बेयाव बमखौ सोदोंमोन आरो नोङो बमखौ सोनानै बेनि उनाव लगायबाय, लाइटारजों लगायदों ना सलायजों लगायनायमोन? सलायजों लगायदोंमोन। सलायजों लगायनानै बिनि उनाव खारबाय आरो ना मानसिया ओरै खारबाय फैलाय। आरो फैलाय। बिदि खारबोबाय जाहैदों आरो ना, बिदि खारबोनानै बिनि उनाव बेराखैमोन आरो बमा बेरैयाव माने बे बमखौ नोङो बैयाव नायहैबाय आरो बेरदोंना बेराखै होनना खाथियाव थांबाय ना, होमबा नोङो ओरै फैदो, बिदि नायफैदोंमोन आरो ना। ए नों गादोंसोमोन बेयाव, ए मानो बेराखै होननानै गादोंमोन आरो ए माने बम गावखांबाय, गावखांनानै सोनानै बेनि उनाव मानसिया साइडआव थांबाय। ओमफ्राय बमाथ' थाब बेरासै नालाय, आरो खायसे बमा माने थाब बेरनो नागिरा, बै जि बमनि मोनसे खुन्दुं थायोना, बे खुन्दुङा एसे गिसिब्ला माने एसे जोदोब्ला माने लासै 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 खामलाङो आरोना। बिनि उनाव नोङो गोबाव जानायखाय माने बमा मानो बेराखै होननानै माने होबाय नोङो बिदि गादोंमोन आरोना, गानानै फिउ बेरलांबाय आरो नों। खत्म, गया। माने बे बमा बेरनानै मानसिया माने बेलथायनानै गोजान मोनहैबाय आरो मोननानै बेनि उनाव बे बारुदा नांदोंना ना नैबे माबा खुरैयासो नांखो? खुरैयासो बल'दों नामा होमबालाय? होमबा खुरैया माबा बिदि मोजां खुरै नङामोन नामा? गावख्लाबनायमोन। गावख्लाबनायमोन। अ खुरैया गाज्रि मोननो, गावख्लाबनाय मोननो माने। अ आं दासो बुजिदों, जोंहा फंबायनिफ्राय मोजां बुंबाय। जों सानदोंमोन माने खुरैया बिरखारनानै बमासो माने नांबाय नामा बेबायदि सानदोंमोन। अब्ला माने खुरैया एसे गोबायमोन आरोना बिदि गावनाय गाज्रिमोन। गावनाय जागौमोन। खुरैया गावनायमोन जानांगौ। नैबे राजानि गुस्थियाव नांनानै राजानि गुस्थिखौ खहा खालामबाय। आচ্ছা, नों दिनैनिफ्राय बम गावगोन ना गावला? दिनैनिफ्राय गावथारला आरो गावब्लाबो बेबायदि गावनो नांला। आरो आं नोंथांमोनखौबो खावलायो, जोंनि उन्दै जा गेदेर जा जोंहा फंबाय बिनानावमोनखौ, जुदि बम गावोब्ला बेबायदि खालामनानै माब्लाबा गावनाङा। बम गावोब्ला आखायाव लानानै गारहरनानै गाव, बेबायदि खोबलायलायनानै बेबायदि खेला धेमालि खालामनाङा। दिनै बेबायदि खेला धेमालि खालामनायावनो जोंहा उन्दै राजाया नै माबायदि अबस्था जानांदों, बेसेबां गाज्रि जानांदों नै। दाखालिबो आसि बमाजों गादेरना होनानै बे आखाइनि दागोआ आसि बमाजों खामनायसो बै मोनसे दागोआ आखायाव। दे बिदिब्ला।